एसडीनि नाम्बार लाबाय बुनानो कारेन्ट डिपार्टमेन्टनि मानो दैया रानबाय केरासिन गैला सलार जाया हो बेसेबां बेबायदि 60-70,000 जन मानसिया माबायदि अन्धकाराव थानांगौ बेखौ सिन्था खालामनांगोन नोंहा लाइमोननि दावराव मालायफ्रा दै गबोनाय दावराव जागासिनो मैयानिफ्राय देरसिन दैया दिनै दा बेलाय दा रानसिगोन ना हंगार हरदोंसो जार गोगोमखा सयथिबो मैया बे लामाया एकदम बिजौल' थादों दिनै औ लामाया बैयो दैफोरनिया लामा गैया लामा खुरखानाया ओरैनो बिसिनि मथर बायदि होनाय लामाया औ बियो खाजोंबो बे एसेल' थाखाबाय नङा फोजोबनाय एसेल' थाखादों मोनायाव देर गिदिर खामानि नावानो बन्द'मोन फुङावथ' नावानो बन्द' 10ता 11तायावसो जावदों थारमाने बियो ओमफ्राय उनाव खनसे सेम थांदों दे दैया खनसे सेम थांदों दाबो अखा हाबा थाङो दा हंगार हरनायसिम रायो खुन्थियाफ्रासो बुखो ना माखो खुन्थियाफोर औ खुन्थिया बे कारेन्ट खुन्थियाफ्रा जानो मैयाथ' आयौ देन्जारखामोन ने